Hello friends, welcome to my channel बायदेमिया आबिर। नैबे समाव आं गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो, लाइक आरो कमेन्ट खालामो बिनि थाखाय आं खावलायखानाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जे आंजों लोगोसे सानै बिनानाव दङ। स' बिसोरो नैबे समाव बिसोर सानैजों मोनसे चेलेन्ज खालामलायनो नागिरदों। नायलांबाय था नोंथांमोना बिथांमोना मा चेलेन्ज खालामनो नागिरदों बेखौ। दसेनि उनाव नै बिसोर सानैया चेलेन्ज खालामगोन मेगि जानाय। स' बिसोर सानै गेजेराव सोर सासेया देरहायो नोंथांमोना नायलांबाय था। बिसोर सानैजों बिराद मोजां चेलेन्ज खालामगोन दिनै। बेनि गेजेराव सोर सासेया माने बे चेलेन्जआव देरहायो। नैबे समाव आं बिनानाव सानैखौ आङो नोंथांमोननो सिनाखि होनो नागिरदों। बिथांमोनानो जाहैबाय नैबे जाहैबाय महिमा बर'। नैबे समाव बिथाङाबो चेलेन्ज खालामगोन आरो गुबुन सासेया जाहैबाय नै हापां बर'। बिथाङाबो चेलेन्ज खालामगोन। बिसोर सानैजों नैबे समाव चेलेन्ज खालामलायगोन। लोगोफोर नैबे समाव नोंथांमोना नायलांबाय था। बिनानाव सानैया नैबे समाव मा चेलेन्ज खालामलायनो नागिरदों? कान्ट्रिनि चेलेन्ज। ओके स' जागायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। मात्र बिथांमोननो 2 मिनिटल' सम होनाय जागोन। बे 2 मिनिटनि समनि गेजेराव बिथांमोना जाय फार्स्ट जाग्रोनो हायो, जानानै फोजोबनो हायो, बेनो विनार जागोन। स' नायलांबाय थादो नोंथांमोना। स' टाइमा जासिगोन। थ' स्टार्ट। ओके स्टार्ट। वाव, जानाय चेलेन्ज सोलिगासिनो दङ। नायलांबाय था नोंथांमोना। वाव, मोजाङै जा, नांथागोन नङाबा। वाव, ओइ मोजाङै जा, मोजाङै जा, गोख्रै। वाव, बिराद जादों नै नाय। हापां बर'आ बिराद जागासिनो दङ। वाव, नाय ओरैबायदि मुगा मुगि जादों। नायलांबाय था। वाव, मति दैया लोंनानै हो। टाइमा जोबसिगोन मांबार, गोख्रै। गोख्रै। वाव, ang winner sangat. Winner. Kau ni video today. Kau ini bukan. Jolly. Jangan kayak ulu ulu. Sekarang bukan dia. Time जोब्बाय। मतिया नैबे समाव जेनबाय। नै हापां बर'आ विनार जाबाय। Nơi đi lưng bèng. Udah bumbay, bahasa nama. उदै बुंबाय। दा नैबे समाव Musan lu gitu. Musan sih jangan. Biar neng ini. Ang winner dah benar ang musan नैबे sih. समाव हापां बर'आ विनार जाबाय आरो नैबे मतिया जेनबाय। दा नैबे देरहानायनिफ्राय जों सानैजों मा जागोन? नै जाय देरहादों बेयो जोंखौ जाहोनांगोन दा। जाहोनांगोन।
थाइसिम चक्लेट जागोन थाइसिम थाइसिम 줘. मा जागोन फिथा आं जागोन ना पानिपुरि पिज्जा आं पानिपुरिखौ मा मोनगोन दखानावब्रा थुब्रा बिसोरब्रा बैयावब्रा बेयावनो दोङो ना बैयाव आं 왜 जागोन जागोन आं थाइसिम चक्लेटल'सो होगोन थाइसिम. ललिपप ओके जागोन. जानो नाय नोंथांमोन नैबे जाहैबाय मतिनि बिनानाव. So दिनैनि भिडिअआ बेखिनियानो. बाय बाय. Bye guys. Tata see you. Bye bye.